बुंथिगिरि जानाया फैयै फैयै बेथ' माब्लाबानो 5 बोसोर जाबाय आरो बे बुंथिगिरि जानायनि उनाव आङो आसाम आयेन आफादाव गोबां माखासे हाबाफारि लानानै खामानि मावदों दानि गोदान मुगायाव बोरैहाय जोङो जोंनि सुबुंखान्थियारि जिथु माने खुंथाय बेखौ गोख्रोङै गायसननो हायो आरो जोंनि आयेन आफादाव बायदिसिना जिथु जोङो खामानि मावनांगौ बे खामानि मावनायफ्राव जाहाथे मदद जानो हायो आङो सिगाङावनो आसाम आयेन आफादाव मेडिकेल लुदोंमोन थाबनो माने दानथाम दानब्रैनि उनावनो आङो मेडिकेल लुनानै बे मेडिकेलखौ गायसनदोंमोन आरो बिनि आंनि थांखियानो जाहैबाय जे एमएलए मन्त्रि आरो माखासे अफिसारफ्रा जेब्लायबो जोंनि गुबुन गुबुन माने मेडिकेलफ्राव थांनानै जेब्ला ट्रिटमेन्ट लानो थाङो बेवहाय साधारन मानसिफ्रा माने खस्थ' जायो आरो बिसोरखौ माने प्रायरिटि होनायावनो माने गुबुना थालाङो आरो बेबायदि खस्थ' जायो मोनसेया जाहैबाय जिहेतु बिसोरो संबिजिदारि मोनसे मासियाव थानाय मानसिफोर बिसोरखौ प्रायरिटि होनांगौबो जायो बिसोरबो बेबायदिनो लुबैयो आरो ओंखायनो जाहाथे बे दाजाथों होननानै जिहेतु एमएलए हस्टेल दं 126 एमएलए फोरनि आरो मन्थ्रिफोरनि बेवहायनो थाखायो स्टाफ आरो जोंना आसामनि सेक्रेटारियेट आरो एसेम्बलिनि सेक्रेटारियेट बे मोननैबो मोनसे जायगायावनो गासै अफिसार गिदिर गिदिरानो बेवहायनो थाजोबो आरो बे हिसाबै बिथांमोना जाहाथे फिसा फिसौ चेकआप बेमार नायजानाय मानाय बेफोरखौ जाहाथे दस्रा खुनु मेडिकेलाव थांनानै माने पाब्लिकफोरजों माने माबा जाहैनो नाङा बेवहाय मोगा मोगि बेखायनो बिथांमोना गासिबो बेवहायनो नायजानो हागोन गतिके बेवहायनो गासै डक्टरफोरखौ खालामना होनाय जादों आरो मा होनो रुटिन बेसिसाव माखासे स्पेसियलिस्टफ्रा बेवहाय फैयो गतिके माखासे ब्लाडनि एग्जामाइन खालामनाय आल्ट्रासाउन्ड माने एक्सरे बेफोर फिजिअथेरापि बेफोर बेवहायनो खालामजोबनो हायो गतिके बेवहाय गासै एमएलएनि न'खरनि मानसिफोर अफिसार आरो जोंनि गासै सेक्रेटारियेटनि अफिस स्टाफ आरो बायरानि मानसिफ्राबो जुदि सोरबा फैयोब्ला बिसोर गासिबो बेवहाय दा बेमार आजार नायजानो हायो आरो बेखौ बे थांखियाव खालामदोंमोन बेनि उनाव आं नुदोंमोन लाइब्रेरिया जोंना बिराद बेसेन गोनां 1937 मायथाइनिफ्रायनो आसाम आयेन आफादा दाजानाय ब्रिटिशनि समनिफ्रायनो बिनिफ्रायनो गोबां खामानि मावबोनाय गोबां बेसेन बरा ओंखायनो बे लाइब्रेरिखौ आङो एसे डेभेलप खालामनानै डिजिटेल लाइब्रेरि खालामनाय जादों बेनि गासै गोजाम रेकर्ड पार्टिफोरखौ डिजिटेल खालामनाय जाबाय आरो स्केन खालामनानै जाहाथे बेफोर सेवनानै थाङा गतिके डिजिटेल लाइब्रेरि खालामबाय बिनिफ्राय एमएलए फोरनि थाखाय क्लाब बानायनानै होबाय जिहेतु एमएलए फोरा बेवहायनो जेब्लायबो थानानै हादोरनि थाखाय खामानि मावनांगौ जायो बिसोरबो गेजेर गेजेर रिक्रिएसनारि अबा गावसिनि माने हेल्थनि थाखायबो बेवहाय क्लाबाव थांनानै जिमाव थांनो हानाय आरो समाजनि मानसिफोरखौ लानानै बा बायदिसिना गावसिनि लोगो दिवाफोरखौ लानानै बेवहायनो सावरायनो हानाय खामानि मावनो हानाय बेनि थाखाय एमएलए क्लाबखौ बानायना होनाय जादोंमोन बेनि उनाव आयेन आफादखौ माने बिधान खालामना होबाय जे बेवहाय माने मा होनो गासिबो अनलाइनावनो मोनजोबनो हायो आरो मा होनो मोनसे माबानि गेजेरजों गासिबो बिजनेसफोरखौ बेवहाय स्क्रिनावनो माने मोनजोबो आरो माबाफोर इनफरमेसन नांगौबाबो बेवहायनो दिहुननानै लानो हायो कुइसन होनोब्लाबो बेवहायनो होनो हायो नटिस होनोबाबो बेवहायनो आरो जोंनि एसेम्बलिनि गासै सार्कुलार नटिफिकेसनबाबो बेनिफ्रायनो सार्कुलार जाजोबो आरो दा ओंखायनो बिधान जाबाय आरो बेखौ नेसनेल बिधानखौ दा आरो सोफादेरबावनानै अल इन्डियानि जिथु बिधान सभाफोर दं आरो पार्लियामेन्ट दं बेजों लिंक खालामना होनाय जाबाय दा आसाम आयेन आफादनि गासैबो माबाफोर मोनथिनांगौ दङब्ला भारतनि गुबुन गुबुन आयेन आफादफ्रा जोंनिखौ माने अनलाइननि गेजेरजोंनो नुजोबनो हायो मोनजोबनो हायो आरो बिथांमोननिखौबो जोङो मोननो हायो बे सिस्टेमखौ दा खालामनाय जाबाय बेनि अनगाबो आङो बेवहाय रिडिं रुम खालामदों गासै मानसिफोरनि थाखाय आङो आयेन आफादखौ फ्रि खालामना होदों जे बयबो फैनानै जिखुनु समाव आयेन आफादखौ नायफैनो हायो लाइब्रेरिखौ नायफैनो हायो आरो लाइब्रेरिफोरखौबो फरायफैनो हायो जुदिहे सोरबाया बेवहाय माने मा होनो पासखौ जुदि खालामनानै लायोब्ला बेनिफ्राय आङो बेवहाय फरायसाफोरखौबो इन्टार्नशिप खालामनायनि थाखाय दा
अपेन खालामना होबाय जायखिजाया फरायसाफ्रानो बा लाइमोनफ्रानो बेवहाय फैनानै माने एसेम्बलियाव इन्टार्नशिप खालामनो हायो बिसोर जोंनि गासैबो एसेम्बलिनि प्रसिडिंफोरखौ स्टाडि खालामनो हायो आरो बिनि उनाव जोंनि एसेम्बलिनि सलायनायनि सोमोन्दैबो जोंनि अफिसारफोरजों थाफानानै अफिसनि खामानि बिसोर इन्टार्नशिप खालामनो हायो स्पिकार डिपुटि स्पिकारजोंबो थाफानानैबो बिसोरो माने अफिसनि खामानि दामानिखौ सोलोंनानै लानो हायो आरो गासिबखौबो बेबायदि इन्टार्नशिप गोबां फरायसाफ्रा लाफैयो बिसेसकरि ल स्टुडेन्टसफ्रा लाफैयो आरो पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्टसफ्रा लाफैयो हिस्ट्रिनि माने स्टुडेन्टसफ्राबो फ्राय फैयो दा बेबायदि मोजां जागासिनो दं फरायसाफोरनि थाखायबो फरायसा फरायसुलिनि थाखाय बेखौ आं गासैखौबो खालामनानै होनाय जादों गोदान बिल्डिंथ' ओंखारबाय जोंहा माने एसेम्बलिया आरो बिनि उनाव बेवहायबो जेसे हागौ सुबिदाजनक भाबै गासैबो सिस्टेमखौ खालामनाय जादों बेबायदिनो गोबांथार माखासे खामानि मावबाय आसाम आयेन आफादनि आयेन माबाफोरखौबो सालायनायनि जि बिखान्थि बेखौबो आङो सोदांनानै गोरलैयैनो बोरैहाय गासै एमएलएफ्रा बेवहाय मोजाङै मोनफ्रोमबो बिलफ्राव बाहागो लानानै खोथा बुंनो हायो आरो गावबा गावनि लुबैनाय बायदि बेवहाय माखासे सोदांनाय लाबोनो हायो सरकारखौ नोजोर बोनो हायो बेफोरनि बेबस्थाफोरखौ खालामनाय जाबाय आरो दा खालि एमएलएफ्रा जेसे हागौ बाहागोल' लानांगौ दा बर' रावजों जोंहा बुंग्रा दं कन्टिनिउ इन्टारप्रेटर दा कन्टिनिउ सोरबा खोनासं दा खोनासं एसेम्बलियाव जायफ्रा हारसाजों बा इंराजिजों बुंबाय थायाथों मानो बर'आव बेखौ कन्टिनिउ जोंना माने इन्टारप्रेट खालामनाय जायो आरोखि दा ओंखायनो इयुनावबो जुदि सोरबाया फैनानै असमिया रोङाब्लाबो माने इंलिस रोङाब्लाबो हिन्दी रोङाब्लाबो बर' रावजोंनो बियो एसेम्बलियाव माने गासिबखौबो बाहागो लानो हागोन आरो लिरनायनिफ्राय लानानै बेवहाय बिबुंथि लाखिनाय खारन बिथांनि बिबुंथिखौ असमियायाव ट्रेन्सलेट खालामनानै इन्टारप्रेटरा बुंबाय थानाय जागोन ओंखायनो चिफ मिनिस्टार गुबुन गुबुन एमएलएफ्रा गावसोर खोनासंग्राखौ लानानै माने जोंनि बर' रावजों बुंनाय बे माबाखौ असमियायाव खोनानो मोनगोन आरो असमिया बा इंलिसाव दा बेफोरखौ खालामनाय जाबाय गोबांनो दा बर'नि थाखाय खुनु प्रब्लेम गैया आसाम आयेन आफादाव नाथाय बर' एमएलएफ्रा बेसेबां बाहायो बेखौ बिनि सायाव सोनारगोन जोंहा दा आसाम एसेम्बलियाव फ्राय माने 60नि खाथियाव जोंहा अफिसार आरो माखासे साख्रिआवलाफोर दंजोबसै बिथांमोना गासैबो माने बे बेलायाव खामानि मावलांबाय थानो हागोन अदेबानि जोंनि एमएलए आरो मन्थ्रिफोरनि बेवहाय गोबां बिहोमानि गोनांथि दं बिथांमोना बाहायब्लासो बर' रावा बेवहाय बाहायजागोन आरो जोंनि बर'नि आफादफ्राबो आं सानो मा खेबसे बयबो नायफैयोब्ला बिनि उनाव बर' हारिनि थाखाय राव थुनलाइनि गोबां बाथ्रा रायलायबाय थानाय जायो आं सानो मा बेखौ खेबसे नायफैयोब्ला बेखौ लानानै माखासे आइडिया खालामनो हागोन आरो बेखौ जों बोरैहाय फोथांनो फेहेरनो बेखौबो बिथांमोना थांखि लानो हागोन आरोखि